खुलुमबाय। गिबियाव गासैबो दिनैनि बे रादाब बुथुमगिरि बाबामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय जासिहरबाय। दा दिनै गहपुर आन्चलिकआ खुङै खुंनानै नैबे गुरुदेबनि रुंसारि सानखौ 85थि खेब जाबाय। दा बेवहाय आङो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि जानानै नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला नैबे गहपुर आन्चलिकआ आलुफारा प्राइमारियाव गोबां गाजा गोमजायै खुंनानै माखासे गुरुदेबनि होलांनाय बिहोमाफोरखौ रेबें दानि इयुन जेनेरेसनफोरनो फोरमायनानै होलांदों। जोंहा आलासि महरै मोननो हादोंमोन जों सयदुवार कलेजनि बिबुंगोरा जोंहा बिरदाव गयारि बाबा आरो बिजन बर' बाबा, बिसोर सानैखौ जोङो आलासि महरै मोननो हादोंमोन। आरो बे सानै बाबाया गुरुदेबनि माव बिहोमाफोरखौ गोबां बुंथिनानै होलांबाय। जानो हागौ बाबामोनहा दिनैनि बे इयुन जेनेरेसनखौ फैबाय थानाय उन्दै लाइमोनस्रिफोरखौ मोजां जाजानो लुबैदों। धोरोमनि सायाव बिहोमा लानानै बिद्या बुद्धि लानो थाखाय खावलायदों आरो गोबां माखासे मोजां बोसोन होनानै आलासि बाबामोनहा गावसिनि बिबुंथिखौ फोजोबलांबाय। दा आंबो दिनै बेयाव आलासि महरै नुजाफैनो हानानै गोबां गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो खुंलांबाय थायो बोसोरै बोसोर होननानै बाबामोनहा आइमोनहा जोंनि सिगाङाव फोरमायदों। दा नोंगौ आइमोन, जोङो मानसि हिसाबै श्रेष्ठ मानब हिसाबै थांनानै थानांगौबा बुहुमाव जों गावखौ जेब्लायबो सासे आबुं सुबुं दानानै लाफुंनांगोन। जों धर्मनि गियान सोलोंनांगोन। शिक्षा गियानजों लोगोसे जोङो धोरोमनि गियानखौबो जेब्लायबो लोगोआव लाफानानै आवगायलांनांगोन। आरो बे गुरुदेबनि जि मावलांनाय बिहोमाफोर, बेखौ जोङो दिनै सावरायाबा जोंहा खहा दं होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला गोबां बिहोमा जोंनो होलांदों। दिनै जोङो बेखौ गोसोखांनानै बे गुरुदेबनि बानिफोरखौ मानिलांनानै जों बेखौ जेब्लायबो गोथाङाव लाखिनांगोन। सोलोंथाइ बिथिङाव, राजखान्थि, रांखान्थि, गासैबो धोरोम खान्थि आफाया जोंनो होलांदों। जायनि जाहोनाव जोङो मुगैजानाय, नासयजानाय, सै खालामनायनिफ्राय दिनै बिनि बोसोनखौ लानानै, बिनि बानिफोरखौ लानानै रैखा मोनदोङो। गुबुन जाथिजों जोङो आगानजों आगान थाबायलांफानो हादोङो, गोरोबलांफानो हादोङो। बेफोर गासैबो आफा गुरुदेब कालिचरन होलांनाय बिहोमा। दा बेखौ जों जेब्लायबो, देग्लायनो जोबथि बे नङा, जेब्लायबो बे दिन सफैबा, गुरुदेब आफानि थैनाय सान सफैब्ला जों बेखौ दिनै जों गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जि रुंसारि गोसोखां सान, नैबेखौ जों आलुफारा प्राइमारि ब्रह्म धर्म आफादनि बानजायनायाव 85थि जि रुंसारि गुरुदेबनि गोसोखां सान, नैबेखौ जों बे प्राइमारियाव खुंफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै जोङो बे रुंसारि गोसोखां सानाव जोङो गोबां आलासि फुंखा सुबुं हांख्रायनानै जोङो गुरुदेबनि जि बिहोमा, नैबेनि सायाव गोबां जोंनि फुंखा सुबुं हांख्रायनानै लाबोनाय सयदुवार कलेजनि बिबुंगोरा मानगोनां बिरदाव गयारि सार आरो लोगोसे बिजन बर' सार, सानैबो सयदुवार कलेजनिनो बिबुंगोरा, बे बाबामोनखौ जोङो फुंखा सुबुं हिसाबै हांख्रायनानै लाबोदोंमोन। बाबामोनहा गुरुदेबनि जि मावनां हाबाफारि बिहोमा, बिनि सायाव गोबां जोंनि भक्तनि गेजेराव फोरमायथिनानै होलांदों। जों दिनै बे हाबाफारिखौ जोंनि गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादाव स्निगं प्राइमारि दङ। बे स्निगं प्राइमारिनि गेजेरावनो जोङो बे हाबाफारिखौ बोसोरै सोलाय सोल' खालामनानै खुंबोबाय थानाय जायो। देग्लाय जोङो बे आलुफारा प्राइमारियाव बे गोसोखां सानखौ खुंनो मोननायाव जोबोद जों मोजां। बे बेलायाव मोनसे धोरोमारि बिथिंजों मोनसे समाजखौ गोग्गो आरो थार लामाजों लांनो नाजायोब्ला, दा बे बिथिङाव
लाइमोनफोरा मोनसे गिदिर बिबान दं होननानै आं सानो मानोना आथिखालनि बे लाइमोनफोरानो जाहैबाय मोनसे माहारिनि इयुन बे हिसाबै हारिनि थैनाय थांनाया लाइमोननि सायाव सोनारो ओंखायनो लाइमोन माहारिया बा जोंनि उन्दै उन्दै जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि धोरोमनि फारसे गोसो गैया जालाङोब्ला हारियाव गोबां गुलाय गुजाय नांलाय खमलाय जाला लोंला बेफोरबायदि मोनसे थासारि मोनसे गुबुंले थासारि जोनोम जायो होननानै जों साननो हायो मानोना लाइमोनफ्रा सोलोंथाइ गैया जालांनाय लोगो लोगो बे बिथिङाव फैनो नागिरो ओंखायनो दा फारसेथिं आरो धोरोमारि बेलायाव धोरोमा जिहेथु मोनसे हारिखौ सैथो आरो थार लामाजों लांग्रा मोनसे बिजों बे हिसाबै जोङो ब्रह्म लाइमोन आफादनि माबा जानानै आं लाइमोनफोरखौ बे बिथिङाव खावलायनो लुबैयो जाहाथे बे सिबियारि गासै रायजो राजाफ्रा गावबा गावनि गथ' गथायफोरखौ बा थोंजोङै लाइमोनफोरखौ जोङो धोरोमनि फारसे गोसो होनोखौ आं खावलायदों जाहाथे जों बयबो गावनि बे धोरोम आंगो धोरोमनि फारसे फैनांगौ सिबिनांगौ बाहागो लानांगौ लोब लोब बेयाव जों लाजिनांगौ गैया दा इनाय अनागारि बा हेंथा साननांगौ खोथा फैया जोंहा बेयाव मानोना जों बयबो गावनि धोरोमनि थाखाय थैनांगौ जे बेनि थाखायनो जों धोरोमाव थानानै जुदि धोरोमारि सानस्रिया जेरै जों थायोब्ला जों माने हारिनि थाखाय खामानि मावलांनायफ्रा गावनो गाव जानानै फैयो लाइमोनफ्रा जाहाथे धोरोमाव ओंखारनानै धोरोमखौ माबायदि लांनांगौ बेखौ जों जोंनि गुरुफोर जिहेतु बे धोरोमारि जथुम्माफ्राव फैयो बिसोरनिफ्राय मोननाय बोसोनफोरखौ सिगां फारसे लानानै सिगां फारसे आवगायलांनांगौ गिबियावनो खुंगा 82थि गुरुदेव कालिचरन आफानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जे क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद बे आफादनि थैनाय सानखौ फालिनाय हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाथि फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बे आफादनि जि बर' समाजाव होलांनाय बिहोमा बे बिहोमाखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया बे आफादनि जि बर' समाजाव होलांनाय बिहोमा बियो न'खरनिफ्राय लानानै सारा मुलुगाव जे बर' जाथिखौ मोनसे सिनायथि होनाय महर मोनजासिम बे आफादनि जि बिहोमा बे जोबोद गुवार जोबोद बेसेन गोनां दा बर' हारियाव मोनसे समाव जेरैबायदि गुलाय गुजाय थासारिमोन न'खरनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै समाजखान्थिनिफ्राय लानानै धोरोमखान्थिनिफ्राय लानानै बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै गुरुदेव आफाया जे मोनसे गाबखांनाय फैदोंमोन बे गाबखांनायनि गेजेरजोंनो आफाया दिनै ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों बर'नि आसार खान्थिखौ मोनसे सोद्रोम समाजाव लाबोनो हादोंमोन गुबुन हारिफोरजों मुगैजानायनिफ्राय बर' समाजखौ बोखांबोनो हादोंमोन बर' समाजनि जि आलाय जाब्रे जिउ खुंनाय लोंनाय जानाय रंजानाय बाजानायाव गोदोहाबनाय बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै गुरुदेव आफाया मोनसे सोद्रोम समाज दानायाव गुबुन गुबुन बिथिंनि गेजेरजों गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों मोनसे बर' हारिखौ मोनसे रिनायसेन्स लाबोनो हादोंमोन मोनसे जांख्रिखांनाय लाबोनो हादोंमोन बेबायदिनो जोङो गुरु आफाया जुदि बै समाव एसे गोबाव जुदि जोरनायमोनब्ला मोनसे मिजिंथिबावनो हागौमोन जेरै बर' हारिया बेसेबांबा गोजौआव दा नैबे थासारिनिफ्राय आरो बांसिन गोजौआव जौगानाय महर मोनसिनगौमोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो अब्लाबो जोङो दिनैनि जे 82थि गोथार सान बे गोथार सानाव जों आफानि जि आत्मा बे आत्मानि फारसे जों गोसोखांनानै बे आफाया जेरावखि थाया मानो जे जोंनि बर' हारिखौ अराय सम नायहरबाय थाथों बर' हारिनि जि थांनानै थानाय बे थांनानै थानायाव खैफोद आफोद जेब्लाबो गोजौनिफ्राय जोंखौ बोर सारस्रि हरबाय थाथों बेखौनो जोङो दिनैनि बे 82थि जि थैनाय सान फालिथाय बे थैनाय सान फालिनायाव नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनबाय आं बेखिनिखौनो बुंनानै